Habis thal kasa, misal ke, hah? Kita deh, ayo kita. যেটা নরকিনি বিজেপি হইছে আর মানে স্লোগান কি সামানে মূল উদ্দেশ্য তামো বুবাগারনো যে সাগনাंगिया খাই যে হানাং পিনাং খাইমানি जोंलुखा मो थानाय सालो इया सारिगो अक बियारि माइरां हनि कहे जागा अमरपुरो ओ जागा जे बुबागारनो हानां पिनां खाइमानि अमनो कखनो जों सह्य खाया जों सिक्ला रखिन्दि बुरि मता हन्दी तिप्रा मता हन्दी सिनि मता जों कखनो सह्य खायामनो अमनो ति जों प्रतिबाद खाइनाय सारा तिप्रा बंनि पार्टीनि होइते बरंनो शास्ति माना नांनाय हाइसि आसुक जा शास्ति मायासाक जों उनके चबा खाइतंनाय उमतिरक
बुबाग्रा जे ब पॉलिटिकल खायो ब राजा ना तंगनाय महाराजा तंगनाय बुबाग्रा तंगनाय बुबाग्राना जे एमती हानां फिनां खायमनि अम सिं तिब्रासा दफा कखनो सह्य खाया अमनो तै सिं जास्टिस नांगो जों अमनो तैनो जबा खायनाय कारण कि बुबाग्राना जों सिओ निजिनि कलमति खिक्लाय निजिनि मुक्ति खिक्लाय निजिनि रां पैसा खिक्लाय खर्च खाय बसिं तिब्रासा दफानि बागै आसि जबा खायदोंमोन कष्ट मष्ट खाय चामुं थिके जायावै सारा दिन हरसाल दिन करे आसि जबा खायदोंमोन बहाय कुबि लिडार कुनु पदनि लुक गरै बसिं तिब्रासा दफानि सयसे हानदों जे जबा खायदों बहाय कुबि बरक बनो सिं मा सिनि ताइक्लाय अमनो जे बुबाग्राना हानां बिनां खायनि रावनो मनो मा सिनिनाय सिं बुबाग्राना अमनो बं पार्टी न होते जीवन गाय पानिशमेंट रजाना नांनाय अमनो दिनो सिंखिनि अ मासल रिली खायतो सिनि अ एरिया व लेपुना एरिया व अमो बुजना हवा किनोगा ताइ दुइनो मोहनपुर जेते तैमारेंगो अमते हाके दरबा पाति लांमानि अबनो रगि र कुनो नंनि बखाक्ति रगो कुनो वानसुमुंदा बिनि बखाक्ति रगो कुनो एफेयर खायजोंना सारा तिरपाव सिनि तिरपासद फनि खा दुजाक तब बुबाग्रा आसके बुहा कतर ताबु बुबाग्रा साइतो कुनु किसु केबिने पुटलार छना नांगिया केबनो कुनु किसु हुना नांगिया बरक बसिनि जे डिमान्ड न एकदिन हामजागनाय बुबा बनो सिन डिमान्ड जे बुबाग्रा सिन बाय खायतोमनि अमनो बरक एकदिन सिनि लगी फाइनाय बरक जेहेतु सिन तिरपासद फनि लुकुरकन जे अमो खायनाय दाउ बरक बुजियाखु बरक ताइ किसा बुजिनान दंखो अमनो बुबाग्रा रिक्वेस्ट के जतन ঠান্ডা কে তঙै कुनु किसु जाते बसकांनि सालो जाते तै कुनु उमतिके केबुनि पुटलार छगियातै केबुनि बुंतै इमति साया करे जत लुकुरन थानचाके तंगनान बागि बुबाग्रा आहारबान खायजाक तफनो जों अ एरिया नङि जों कायसे तिनि मासल देलि खेके अमनो प्रतिबाद खाय अमनो जलिमु खुनुगि जों खायथानाय जेता बिखुब फुनुमान यागुलो अमते हाके थाथागनो बुबाग्रानि जेता नाइसलेबो अमते हाके फुतला सकजामानि जे बिखुबनि मयदमे अमते हाके बददांनो बरक दाबु बीजेपी हाप्पाना कायसे बदल बरक अमा आगिन सिमनो बुबाग्रानो नुक लायजाक बुबाग्रा आसुकसिन बरं मै खायदोंमोन आसुक माया नाङै निजिन बरंनो बागि खायदोंमोन तिनिनो बुबाग्रानो सिनसियो एकजन पेशेन्ट नो बतिनि साइजो खायो हमदिनो दिल्ली सिम बिके बुबाग्रा सिम लुकुरं बागि जे कुनु मुंसा खायदों दाउक सिन टिदि जे हापांनि होइते बुबाग्रानि चाइते गोबां दाल बिलाल सामुं खायजो दं हमनो मा बुजिनाय बरक दाउक जे बुबाग्रानि जे मिया जे बुबाग्रानि एगेन्सि जे एमति सामुं खानिया खायमेनि बरबो सालतन बुजिनाय आङो मा आसा खायो बरबो सिन थानचन चबाव लगिरना हनि बरबो सालतन सिन लगी खायमान जाखो तमंना आसुक बे थागियाके नंनि वानसुमुं दिगि तामतम वानसुमुं दिगे जों कक सालायनाय सिन दल जों तम खायमान तो बुबाग्रा तो साइ रोजा कमनो फुल स्टप खायदि हनै जाते बिस्कांगा तै कुनु किसु जाते इंलायासै उनगि रेलि खायमो बन्द खायदिन साजा बकेबनि बुंति पुटला रगता सब दिन साजा तब जों वाइटिएफ जों अमनो मिया दुख नांजाक सारा तिरबानि सिक्ला रंग बे जत जे तिरबामता खायदंनाय हिंदी तम आम पाब्लिक हिंदी जारा तिरबासा दफा कुन पॉलिटिकल पार्टी बे जुक्त करि बरक पॉइंट अ जे कांडंमानि न अनेक जलिजाक बरबो मुंसा दाबु बुसकां दिनो कायसे मुभमेन्ट खायनो हनि जतन आशंका खायदंमोन हम जोंथ' जागा हमर राजखान्थि गामिनि दाउ लेफुं बर' थाङि पाइनाय लेफुंगा लकडाउनाव थाङि पाइनाय long live